खुलुमबाय बर' फिसाफोर जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। स' लोगोफोर जोंनि जिउआव बेबायदिबो रिलेशनशिप फैनो हागौ जाय नोंथांमोननि जिउखौ खुसिजों साग्लोबहोनो हायो, नाथाय जोंनि गेजेराव बेबायदिबो रिलेशनशिप फैनो हायो जाय नोंथांमोननि जिउखौ थेर बेथेर खालामनायजों लोगोसे जिउआव खोमसि लाबोनानै गालांनो हायो। स' आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअआव बेबायदि मोन 10 साइनफोर खिन्थागोन मोनसे रिलेशनशिपनि। जुदि नोंथांमोननि रिलेशनशिपआव बेबायदि साइनफोरा दङब्ला नोंथांमोननि रिलेशनशिपआबो इयुनाव बायफ्लेगोना माने गावस्रालायगोना बे थार लोगोफोर। स' नोंथांमोना बेखौ मोनथिनानै ला आरो जायफोरा दा रिलेशनशिपआव गैया नोंथांमोनाबो बेखौ मोनथिनानै लाखा, मानोना इयुनाव नोंथांमोनाबो सानसे नङा सानसे रिलेशनशिपआव थागोन। अब्ला जाहाथे नोंथांमोना बिदि माने नंखाय रिलेशनशिपआव गावनि गोसो गोरबोखौ होनानै मोजां मोननानै जाहाथे गावनि गोसोखौ बायफ्ले होआ। बेनिखायनो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै ला। आं बांद्राय गोबाव खालामला, भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव जेब्ला नोंथांमोना जेब्लाबो कनफिउज जायोब्ला बिसोरो नोंथांमोनखौ मोजां मोनमारना मोनमारा आरो नोंथांमोननि जायगाया बिसोरनि जिउआव अबे जायगायाव दं, अबे पजिशनाव दं, बेफोरखौ सानना नोंथांमोना जेब्लाबो इनसिकिउरिटि फिल खालामोब्ला बा नोंथांमोना कनफिउज जाबाय थायोब्ला अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव जानगारलां। बे नोंथांमोनखौ मालाबाबो खुसि होनो हानाय नङा। नैथियाव प्रायरिटिस। जाय रिलेशनशिपआव प्रायरिटिसआनो थाया बेहाय मोजां मोनलायनायबो थाया। जुदि बे नोंथांखौ प्रायरिटिस होआब्ला, गोनांथि होआब्ला, अब्ला बेहाय मोजां मोननायबो गैया। आं नोंथांमोननो मोनसे बिदिन्थि होनोसै। जुदि नोंथांमोना मोनसे मेट्स दं, दिनै बेलासेयाव फुटबल मेट्स, नोंथांमोना फुटबलखौ जोबोद मोजां मोनो आरो नोंथांमोना बे सानखालिनो बे समावनो आलासिबो दंफैयो आरो नोंथांमोनखौ बे न'आवनो थानो होदों, अब्लाबो नोंथांमोना फुटबलखौ गेलेनो थांगोन। मानोना नोंथांमोननि थाखाय बे इम्परटेन्ट, नोंथांमोना फुटबलखौ मोजां मोनो बेनिखायनो बेखौ इम्परटेन्स होयो। स' मोनसे रिलेशनशिपआव जुदि बिदि इम्परटेन्स होनाय गैया बा नोंथांखौ प्रायरिटि होनाय गैया, बे रिलेशनशिपआव मोजां मोनलायनायबो गैया। थामथियाव डिसरेसपेक्ट। जुदि बिसोरो नोंथांमोनखौ मानखौनो होनो रोङाब्ला, रेसपेक्टखौनो खालामनो रोङाब्ला, नोंथांमोननि फिलिंसखौ रेसपेक्ट होनो रोङाब्ला, नोंथांमोननि समखौ रेसपेक्ट होनो रोङाब्ला आरो डिसरेसपेक्ट खालामोब्ला नोंथांमोना बे रिलेशनशिपआव थानायनि जेबो खोथायानो फैया। जानगारलां, नोंथांमोना गोजान जा आरो बिसोरखौबो थांनो हो, लेट देम गो। ब्रैथियाव जुदि बिसोरो नोंथांमोननो समखौनो होनो गोसो गैयाब्ला बा नोंथांमोनजों टाइमखौनो स्पेन्ड खालामनो लुबैयाब्ला आरो नोंथांमोना जुदि बिसोरनि समखौ बिनो गोनां जायोब्ला, जेनेब्ला थ' जोंना दिनै बेरायनो थांनि, प्लिज दा बेरायनो थांनि थ'ना, थ' दसे आंजों रायलाय, टेक्स्ट खालामना दानो दोननोसै नामा, बिदि नोंथांमोना जुदि बिसोरनि समखौ बिनो गोनां जायोब्ला नोंथांमोना प्लिज मोनसे स्माइल होनानै बेनि रिलेशनशिपनिफ्राय जानगारलांदो। मानोना नोंथांमोना बिसोरनि जिउआव मालाबाबो स्पेसियेल जायगा बेखौ आवग्रिनो हानाय नङा। आरो जुदि बिसोरनि जिउआव नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल जायगा गैयाब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां मोननायबो गैया, बेखौ नोंथांमोना मोनथिनानै लाखा। दा नोंथांमोना साननो हागौ आं एथ' इजिलि जानगारलां बुंदों, नाथाय सासे मोजां मोननायाव गोसो गोरबो होनानै मोजां मोननाय सुबुङा मोनथिगौ खेबसे होनायनि उनाव बेखौ गारनाया बेसेबां खस्थ'। स' बेनि थाखायबो आं मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सेराव, नाथाय नोंथांमोना बेखौ दिनै मोनथिनानै लाग्रोदो। जोंना बिदि मा सिनफोर दं जायनि थाखाय बेफोर सिना थायोब्ला रिलेशनशिपआव नोंथांमोननि रिलेशनशिपआ इयुनाव बायफ्लेलांनो हागौ। बाथियाव दे नेभार एक्सप्रेस द लाभ एन्ड पेशन फर इउ। माने बिसोरो नोंथांमोनखौ बेसेबां मोजां मोनो आरो नोंथांमोननि थाखाय बेसेबां क्रेजिनेस दं, क्रेजि, बेखौ बिसोर नोंथांमोननि सिगाङाव मालाबाबो फोरमायनाय नङा। दथियाव जेब्ला बे रिलेशनशिपआ नोंथांमोनखौ खुसिनि अनगायै बांसिन दुखुसो होदोंब्ला, मोजां मोनलायनायाव खुसि आरो दुखु मोननैबो थाखागोन, नाथाय बेहाय दुखुआसो बांसिनब्ला खुसिनिस्राय, अब्ला नोंथांमोना बे रिलेशनशिपआ नोंथांमोननि थाखाय नङा। बे रिलेशनशिपनिफ्राय नोंथांमोना जानगारलां। स्निथियाव जुदि बिसोरो नोंथांमोनखौ जेबो स्पेसियेल फिल खालामहोआब्ला आरो नोंथांमोना बिदि फिल खालामाब्ला कि बिसोरनि जिउआव नोंथांमोनाबो माबा मोनसे इम्परटेन्स दं, माबा मोनसे स्पेसियेल जायगा दं, अब्ला नोंथांमोना जुदि बिदि फिल खालामाब्ला बिसोरनि जिउआव नोंथांमोननि थाखाय मोजां मोननाया, थार मोजां मोननाया दासिमबो जागायखौनो जेनाखै। दाइनथियाव इफ दे हेपि इन देयर लाइफ उइथ इउ अर उइदाउट इउ। माने जुदि बिसोरो गावसोरनि जिउआव नोंजोंबो खुसि आरो नों गैयाब्लाबो जुदि खुसिब्ला बेयो नोंखौ नागारनायाव बारा गोबाव सम नांनाय नङा लोगोफोर, बेखौ नोंथांमोना मोनथिनानै ला। गुथियाव जेब्ला बिसोरो रिलेशनशिपखौ फोथांना लाखिनायाव नाजानायनि बादै बिसोरो बेखौ फोथैनायावसो, माने बेखौ जोबस्रांलांनायावसो बिसोरो बांसिन नाजायोब्ला, माने जेनेबा आं एग्जाम्पल होनोसै, नोंथांमोना मोनसे नांज्लायलायनाय जादों, नांज्लायनाया बयनाबो जाखागोन,
आरो बेहाय नोंथांमोनखौ बे ब्रेकआपसो खालामोब्ला नोंथांमोनखौ बुजायनानै बा बे रिलेशनशिपखौ सोलिबाय थाथो बिदि ट्राइ खालामनायनि अनगायै बे डाइरेक्ट नोंखौ ब्रेकआपसो खालामोब्ला बे पेट्सआप जाफिनगोन बे थार खोथा नाथाय जुदि बिदि ब्रेकआपफोरखौसो बांसिन बे सिगां प्रायरिटि होयोब्ला अब्ला नोंथांमोना मिन्थिखादो बे रिलेशनशिपआ सानसे जोबस्रांलांगोन जोबथारनायाव माने जिथियाव आं नोंथांमोननो जेबो बुङा मोनसे बोसोन होनो सानो जुदि नोंथांमोना दा आं बुंनायफोरखौ सानदोंब्ला बेलाय मा मोजां मोनलायनाय बिदि जायो नामा बिदि मोजां मोनलायनाय जायो नामा ओरैनो थागोन गावबा गावनि गोसोबादि मावगोन नाथाय जों मोजां मोनलाय रिलेशनशिपआव थागोन जुदि नोंथांमोना बिदि सानदोंब्ला बे थार मोजां मोनलायनाय नङा नोंथांमोना गावनि हास्थायनाय गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो रिलेशनशिपआव दं नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला आरो नोंथांमोनजोंबो सोरबा बिदि खालामोब्ला सोरबा नोंथांमोनखौ बिदि बुङोब्ला नोंथांमोना मिथिनानै लाखा बे जेबो थार मोजां मोनलायनाय नङा जानो हागौ नोंथांमोननि थाखाय मोजां मोनलायनाय नाथाय बे थार मोजां मोनलायनाय नङा आरो नोंथांमोन जायफोरनाव बिदि साननाया फैयो माने आं जा बुंदों बेनि उल्था साननाया फैगासिनो नोंथांमोना प्लिज सोरबा नोंथांमोनखौ थार मोजां मोननाय आं जा बुंदों बिदि थार मोजां मोननाय सुबुंफोरा नोंथांमोनखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना बिसोरजों रिलेशनशिपआव दङब्ला प्लिज दाथा नोंथांमोना बिसोरनि एडभान्टेज जाला मानोना आं नोंथांमोननो सिगाङाव खोन्थाखाबाय नोंथांमोना मिन्थियाब्ला मोजाङै खोनासंफिनदो नोंथांमोना बे भिडिअखौ नायाब्ला जोंनि भारताव बोसोरफ्रोमबो बिदि मोजां मोननायखौ सहायनो हायैयाव 25,000निफ्राय 4,000 सुबुङा गावनि जिउखौ गावनो फोजोबना लागासिनो दं बोसोरफ्रोमबो लोगोफोर बे सिरियास लोगोफोर मोजां जेब्ला नोंथांमोना थार गोसोजों मोजां मोनगोन ना अब्ला बे जेब्ला गोसोआ बायफ्लेगोन अब्ला नोंथांमोना जेबो थर मोननाय नङा नोंथांमोना माबोरै सासे सुबुंमोन आरो माहाय सोलायलांखो स' बेनिखायनो बेहाय कन्ट्रल खालामनो जोबोद खस्थ' जाहैयो नोंथांमोना जायखियानो जाया मायो बेनिखायनो आं बुङो सोरबा जुदि गावनि लुबैनाय हास्थायनायखौल' सुफुंनो रिलेशनशिप नांगौ जादोंब्ला बेबायदिबो जोंना गोबां पार्टनारफोर दं जायफोर गावनि डिजायार लुबैनायनि थाखाय रिलेशनशिपआव थानो गोसो मोजां मोनलायालासिनो जास्ट फ्रि स्टाइल रिलेशनशिप बेहाय थानो गोसो स' बेफोरजों मोजां मोन नाथाय सासे जोबोद मोजां मोननाय गोसो गोरबोजों मोजां मोननायखौनो बिदि हास्थायनाय लुबैनायनि थाखाय मोजां मोनफ्लानानै बिनि लाइफआव खोमसि दालाबो बेनि लाइफखौ थेर बेथेर दाखालाम बेखौनो आं बुङो आरो नोंथांमोनाबो इयुनाव सोरखौबा मोजां मोनोब्ला प्लिज आं सिगाङाव बुंनाय क्वालिटिसफोरखौ नोंथांमोना नायनानै ला आरो जुदि बिदि क्वालिटिसा दङब्ला नोंथांमोना गावखौ लाबथानांगोन नङाब्ला नोंथांमोनाबो उनाव बायफ्लेलांनो हागौ स' बेखिनिखौनो बुंबाय आं मायबा गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय बेफोर खोथाखौ आं गावनि गोसोजोंल' बुङाखै बेफोरखौ आं गोबां नायबिजिरनानै गोबां खोथा नायबिजिरनानै दिहुननानैसो आं बेफोर खोथाखौ बुंदों स' नोंथांमोना मायबा गाज्रि मोनब्ला मोजां मोननांगौब्ला जे जोंनिया नायबिजिरनायाव मोननाय जादों बे खोथाया जोंनिया थार स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनायजों लोगोसे शेयार खालामदो जाहाथे बयबो मिन्थिनानै मोनो रावबो बिदि फेक रिलेशनशिपआव गोग्लैनानै थानो नाङा जाहाथे आरो नोंथांमोननि सेराव गाबोननो फिन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथानि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि